आंगुर जानोसै जागोन Hey guys, good morning. आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै मर्निं माने न'आव थांनो नागिरदों आरोना आंनि न'आव माने धेमाजियाव ओमफ्राय दा पुरा रेडि जागासिनो आरो बेखौनो एसे भिडिअ लाबाय आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै पुरा पेकिं जाजोब्बाय माने गारमाया नांथालायदोंहाय फुंखाय दुगैखांबायबो आङो ओमफ्राय इनि बाथौबो सावखांबाय आङो आरामनो फुजाबो खालामखांबाय मानोना होमबा एसे लं जार्नि थांनाय जायो नालाय ओंखायनो माने ओंखायनो पुरा पेकिं एसे खालामनो दंबावो आरो दा जाबाय 7टा जाबाय आरोना ओमफ्राय बोथोराबो इमान थिग नङा ओमफ्रायो आं पेकिं खालामग्रोना लानोसै आं बिसिनाखौबो इदि खालामना दोनबाय मानोना होमबा बिराद धुला माबायो नालाय ओंखायनो बैयाव कम्बल एरि दङ ओमफ्रायो माम्बारनो आङो दा बोराया गाहायाव थांबाय बियो बुस्थुफोरखौ खावसे लांबाय ओमफ्राय ट्रलि दं मोनसे ओमफ्राय नै बेफोराव बेग सेग दङ नै बेखौ आङो दा लांनोसै ओमफ्राय आंबो ड्रेस खालामना लानोसै आंबो ड्रेस गाननोसै आरोना बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनबाय दं दे गाइस नै माने न'निफ्राय ओंखारबोबाय आरो न'निफ्राय ओंखारबोनाया 2 घन्टायानो जाबाय ओमफ्राय भिडिअ माने लानो बावना थादों आङो ओमफ्राय दा जोङो बगिबिल बारबाय दासो जास्ट बारदों आरो बगिबिलखौ ओमफ्रायो न'सिम सहैनो थाखाय आरोबाव 2 घन्टा नांबावगोन आरो 100 किल'मिटारानो दंसाबो आरो ओमफ्रायो दा एकदम थांगासिनो आरो जि अखा हादों बिराद अखा खोन्थानि र' गाइस पुरा अखा माने बगिबिल बारबोनानै एसे खम जादों आरो बगिबिलनि सिगाङावथ' बिराद हादोंमोन ना नै थांगासिनो बिखुमजोनि न'आव नै मा मोनजागोन दाउ बेदर मोनजागोन अमा बेदर मोनजागोन बोरमा गाइस इमान गोबावनि उनाव दिनैसो थाहांदों माने 6 मान्थआनो जाबायमोन खोमा 6 मास न'आव थाङालासिनो एसे गोबाव थाफेरदों आं एबारसो फार्स्ट टाइम नङाबाथ' आं न'खौनो जि क्लाब गोसोखाङोमोन दा एसे गोसोखांबाबो मा उपाय आरोना थांनोनो मोना आरो ओंखायनो नै जेने तेने आङो दा लेङै मोनबोबारबाय आरो दिनै 1 तारिखआव फैबाय दिनै एप्रिल फुलावनो फैबाय आरोना दा थांनोसै मोजाङैनो मोजां आरो 2 घन्टा 3 घन्टायानो लागोन नामा जों लासैसो फैदों नालाय इमानबो सालायनो रोंथाखै नालाय आंना मिस्टारा ओंखायनो लासै द्रु थांगासिनो आरोना ओमफ्राय दा आं जि गगा मोनना फैबाय लामा ससेनिफ्राय ओमफ्राय आंगुर जानो नागिरदों आंगुर आंगुरालाय गगा मोनबाबो आंगुर जानोसै जागोन डेन्जार गोदे angguran mau melirih semua. Anda apelku थैनो जानो हाया ओमफ्राय आंगुरखौ बिराद गोथाव मोनो आरोना आङो आंगुरा ओरैबायदि आंगुरा माने आंनि थाखाय फेभरेट आरोना मा लाखो नै दिनै मा होनोमोनलाय 30 थाखा सेभ जादों स्मार्ट पइन्टमोन नामा किउमार्टयाव गोदान खेवदों आरो जोंनि जनायाव दहायनिफ्राय फैनायनि दासो ओमफ्राय नै शपिं खालामफैबाय एसे जा मानसि माने दिनैसो फार्स्ट खेवदों नालाय बेवहाय जोंना मा लाखो वाटारमेलन थुना थु जि गोलाव लाइन बिल होनो थाखाय मा लाखो नोंलाय गियो नायलायो मबाइलखौ थ' जों आरो बेरायहैनि मा दं खोन्थानि र' नै
Aria, fैलाय ओरै थांनिब्रा भिडिअ बानायनि आङो एसे गोदान खेवनायखौ गैया फिसासासो एसे बेरायनो फैदों जोङो स्मार्ट पइन्टआव मा होनदोंमोन मा लानो मा मानो माने गासिखौबो लाजोबखाबाय आरो जि नांगौ ओमफ्राय जों दा बेरायनो थ' थांफिनसै जेबो गैया गोजानाव थांबालाय गोजानाव Tele foto kelale जोंखौ जोंनाव एबारसो फार्स्ट खेवदों आरो नायो जि मानसि हादोंना जों दहाय शिबसागरनिफ्राय डाइरेक्ट फैनानै जोंहा आबौनि हखाम दंमोन हखामनिफ्राय डाइरेक्ट जोङो हखामाव थानायखौ लायासै आरो ना एकदम जल्दि थांनाय जाबाय मोनफैनानै ओंखाम जानानै ना ओमफ्रायो जोङो डाइरेक्ट हखामनिफ्राय इयाव हाबफैबाय आरो जोंनिनो ओरै टाउननिफ्राय हाबलांनांगौ नालाय ओरै हाबलांनानै दा इयाव मोनसे मोननै माबा माबि बुस्थु लादों आरो बिसाल फैबावनो दंबावो आरो गैला जोब्बाय आरो सानैयाव थांगौ बाय जेरायगोन सानो माबायदि मोनदों पपिरिया नोंसिनावथ' दा सब बुस्थु मोनजोब्बाय ए मोनाखै नोङो गोसो जाबानो फैनो हासिगोनब्रा सानसेयाव मोनसे मेथाइ लाना हाबसिगोन अ मेंनाय बे गथ'ना सानैयालाय बोरै साबोनखौ गोदान फुबाय था गाइस नै सौफैबाय माबानिफ्राय मा होनो स्मार्ट बाजार ना मामोनलाय बावलायलांबाय आं नामखौनो सौफैनानै नै जोङो दाउ बेदर जानोसै दाउ बेदर दे ओरै खोन्थाब्रा दाउखौ दाउला बोराय नङालै दाउला जुवान एसे गोदाबावगोन 1 2 3 स्टार्ट नोंलाय नों फुना हो आं फुनदों ओमफ्राय एखैजाय मालाय दिनै मेट्रिक एग्जाम जोबनायनि आराम उन्दुना दङ थिगसे जाना फैनानै बेसेनि जादोंमोन खोन्थालाय सानैजों 640 जाना फैबायनो सानैजों दिनै जोबनायनि ओरैबायदि माने जोंसो मोनजायासै ना रिया जोंहा गाबोन जाहैगोन नोंसोरखौ लांला थाखुमाना थाबाय ओखैजायनो जोंहा दा पपिया पपिलि मबाइल नायगासिनो इयो रियालि रहिनी किल्ला जेरै बिराद रागा जोङो इयो रहिनी होनबाथाय ना एवबाय दं नाना गोथाव फख्रिनि ना सालानि ना एवनायाबो बिदि नायबाय थायोना नायलाय एखैजाय दाउ गोदाबाय दं मा खालामबाय दं मानसिफ्रा नायनो ओइयाव सानै मेराव ओंखारनो ओरैबायदि बादावलायनो गिखायो फाग्लासो एबारलाय सोर लोंखांजोबखो एसे दं लोंनियाव जे बायदि मेंबाय दिनै अबाव बेरायखां खोन्थानि र' फार्स्टआवनो शिबसागरनिफ्राय 8टा बाजियाव ओंखारबोबाय शिबसागरनिफ्राय 8टा बाजियाव ओंखारबोनानै जोङो इयाव सौफैदों 12:30 कारेक्टआव सौफैनानै ओंखाम ओंख्रि जानानै दसे थानानै आधा घन्टासो थादों आरो आधा घन्टानि उनाव ओमफ्राय हखाम जाहैबाय जोंहा आबैनि फंबायनि हखाम जाहैबाय हखामाव थांनायखौ आं भिडिअ लायासै ओमफ्राय हखामनिफ्राय फैनानै इयाव हाबफैबाय स्मार्ट पइन्टआव ओमफ्राय स्मार्ट पइन्टनिफ्राय फैनानै नै बिदिनो एसे एनै न'नि मानसिफोरजों रायलाय होनलाय एसे माबा खालामबाय इमान गोबावनि उनाव फैदोंथ' आफ्टार 5 मान्थ्सनि उनावसो फैदोंथ' ओंखायनो माने एसे न'खरनि मानसिफोरजों रायलायबाय ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनायाव बेस्थ' आं दिनै आनिमोनावसो दं आरोना आनिमोनाव माने दाउ बेदर बुथारदों नालाय ओंखायनो जानो फैबाय ओमफ्राय दा आनिया ना एवगासिनो ओमफ्राय मामाया दाउ गोदागासिनो आरो
ओमफ्राय बिदिनोसै आरो एफा गोबावनि उनाव फैनानै बिराद गोजोनदों बयखौबो न'खरनि मानसिफोरखौ नुबाय नालाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना नुयिया दिनै नुनानै गोसोखौ बिराद मोजां नांबाय आरो बेनिजों लोगोसे गामियावबो हखामाव थांनानै गासिबो फेमिलिखौ लोगो मोनबाय बिराद मोजां नांबाय ना एवनाया जानोसै आरामनो इलाय मा बुस्थु इयो इयो नानि बिदै नोंबो जानो नानि बिदै नङा खोमाहाय बेदरसो फै बेदरसो जाम्बा खिथुसो खोमा खिथुसो इयो ना खिथुसोनो